आब' लोमजानायाव रुवाथि थानानै फैसा हरदों बेखौनो नैबे माससिमसो थाहैदों। रुवाथि थाहैबाय? नोंनि मामिया रुवाथि थाहैबाय ने? ओमफ्राय ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै मोनायाव? मोनायाव मोनजायाखै। आयो जोबोद दुखुनांथाव। खुलुमबाय रायजोफोर, दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। सासे आदानि न'आ बारजों उरायजोबनायनि आरोना। नोंथांमोना सोरबा नुसनबाय सोरबा नुसनाखैबो जानो हागौ। दा बे आदाया ओरैबायदि निरुपाय जानायलाय गुना बायनो एबा थिं एसेसो बायनो थाखाय मोनोब्ला मोजां जागौ होननानै बेराफारसे ओंखामबो गैयामोननो। दा आंखौ लिंहरनानै भिडिअ बानायनो होनायलाय आं भिडिअ बानायदोंमोन। ओमफ्राय न'आ बेनो नै गंनै बेबायदि खाथाबनानै थाबाय आरो। दा जायफोरा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदों बेखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनाव लाबोगासिनो दङ सोर सोर बेसेबां हरदों। खिन्थु डनेटआ जाथाराखै दै, माथो खालामनो आरोना। जायफ्रा हरबाय दा इसोरा बिथांमोननि सायावहाय बोर होथों। आङो फरायनानै दिन्थिनि बेसेबां जादों जमा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो। ओमफ्राय आं दा न'आव हाबहैसिगोन आरो आदामोनावहाय। दा न'आ बेनो नै बेबायदि थिं खाथाबनानै थाफिनबाय आरो नै उफाय गैया। ओमफ्राय इन्जुराथ' बिदिसोखा नै फुरा एसे अखा हालानो बारजोंहाय सारसनजोबखायो अखाया नै खुनु बासिखा आरोखि। ओरै बारजोंहाय अखाजों फैबाथाय साफाखा आरोखि। दा बेनो नै न'आ बिदिनो बर' न'खर माथो खालामबावनो। दा रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिदोंमोन। ओमफ्राय अनसुंथायाथ' बिराद खम जादों आरोना, जाथारखायाखै डनेटआ। थेवबो आं एसे फरायनानै देखायलांनोसै। ओमफ्राय जायफ्रा हरबाय बाबु, ओमफ्राय न'आव मानसि गैया रावबो ना माथो? बबे थांदों नोमालाय नोंफालाय? मामिया सिगां आब' लोमजानायाव रुवाथि थानानै फैसा हरदों बेखौनो नैबे माससिमसो थाहैदों। रुवाथि थाहैबाय? नोंनि मामिया रुवाथि थाहैबाय ने? जोबोद दुखुनांथाव। ओमफ्राय नोंनि बाबायालाय? बाबाया खामानि मावदों हाजिरा। बिराद दुखुनांथाव बर' न'खर दै नै बियो ओरैबायदि। ओमफ्राय आं जाखिनि थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदों बेखौ आङो फरायथिनानै खिथानोसै स्क्रिनाव। ओमफ्राय सोरबाफोर नै बे बाबुमोननि न'खरखौ अनोब्ला अनसायोब्ला थाइसे थाइनै अनसुंथाइ हरना सहाय खालामनो हागोन आरोखि। बाबु, नों स्कुल फरायदोंमोन? सिगां फरायदोंमोन, हाबनाय जायासै बेयाव बिदिनोसै गैयिनि थाखायनो। बिराद दुखुनांथाव आरो। नै दाख्लैहाय बारजों बिराद बे उरायजोबखादोंमोन आरोखि। ओमफ्राय अखा हाला माबायदि जायो, उन्दुनो मोना नामा? ओहो, उन्दुनो मोना, सारसनजोबखायो। गुसुंसो थानांगौ ने? ओमफ्राय बिराद लांदांखा नै, बिराद दुखुनांथाव आरोखि ना। ओमफ्राय आं लोगो मोनफैयाखिसै, माथो खालामबावनो। बे न'खौहाय खाथाबनो थाखायनो दाखालि रायजो राजानाव थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनो खोमा होननानै डनेसन बिदोंमोन। ओमफ्राय ओंखामबो गैया होनदोंमोन ने बाबु बे उरायला? ओमफ्राय ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै मोनायाव? मोनायाव मोनजायाखै। आयो जोबोद दुखुनांथाव। दा जायफ्रा अनो, ओमफ्राय एकाउन्टबो गैया, जेबो गैया। दंनाया दङ ग्रामिननि, ओमफ्राय जेबो माबा जाया आरोखि। ओमफ्राय आंखौहाय खावलायबाय थानायलाय हिसाबैहाय आं होनांबाय। ओमफ्राय सिगांनि भिडिअआव जायफ्रा नुबाय बे नुसनखाबाय। दाबो नैबे बाबुमोननि मोखांखौ नायनानै अननानै जुदि अनसुंथाइ हरोब्ला हरनो हागोन आरो। आं स्क्रिनाव होनानै होदों। जायफ्रा भिडिअखौ नुसनाखै आरो बिसोरो। ओमफ्राय नैबेयाव उन्दुनांगोन ना माथो? नैबेयाव उन्दुयो ने? दा बेबायदि आरोखि, दुखुनांथाव। आं लोगो मोनफैयाखिसै। ओमफ्राय आं नेक्स्टआव फैफिनगोन आरोना। ओमफ्राय जा बेसेबां हरदों आं बेखौहाय फरायनानै खिथानि, नायलांबानो जाबाय आरो। आं बेयावहाय लिरखाना लानाय जादों। फार्स्टआवनो दं जाहैबाय जेक्सन नार्जारि 100, ओमफ्राय दीपक मोसाहारि 100, जुवेल बसुमतारी 100, ओमफ्राय राजिब बसुमतारी 100, ओमफ्राय सुमित नार्जारि 9 थाखा, बेनिफ्राय लिबियन नार्जारि 20 थाखा, ओमफ्राय बिरखां नार्जारि 50 थाखा, ओमफ्राय नबिन बसुमतारी 150 थाखा, ओमफ्राय नबजित गयारि 200 थाखा, ओमफ्राय दैमासा बसुमतारी 100 थाखा, ओमफ्राय सन्जिब बसुमतारी 200, ओमफ्राय थुलुंगा बर' 10 थाखा, ओमफ्राय जितेन मोसाहारि 50 थाखा, निजोम बसुमतारी 50 थाखा, ओमफ्राय दुफां खारजि 50 थाखा, बेनिफ्राय रिंकु इस्लारि 200 थाखा, ओमफ्राय कर्नेलुस नार्जारि 100 थाखा, बेनिफ्राय रमित बि बसुमतारी 100 थाखा, बेनिफ्राय ललिता नार्जारि 100 थाखा, बेनिफ्राय बिरजन बसुमतारी 100 थाखा, बेनिफ्राय प्रानजित बसुमतारी 100 थाखा, निजोम बसुमतारी 200 थाखा, बेनिफ्राय भारती CH दंजोबलायो। बियो माने 51 थाखा हरदों आरो। गासै टटेल जादों जाहैबाय 2240 थाखा आरो। दा बेखिनि जादों।
जायफ्रा नैबे आदानि थाखायहाय थाइसे थाइनै गुना बायनो एबा माइरं बायनो अनसुंथाइ हरबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय मानो होनोब्ला डनेटआ जायाखै बहुद खम आरो बेबायदिनो समावहाय जा नोंथांमोननि थाइसे थाइनै हेफाजाब बेजोंनो जेन बे आदाया गुना माबा माबि एसेसो माइरं बायनानै मोनजाथोंसै आं होनोसै आरो थेंकिउसै जायफ्रा बेफोरबायदि अनसुंथाइ हरबाय नोंथांमोन बयनिसिमबो थाखायहाय इसोरा लोगोसे थाथोंसै आरोखि बाय बाय।